Bukan dia dah. Ibu bukan. Alas surat sini kami dah. Nasi kami menjadi sekali. Belum sampai tadi mesin sese. Hinjaw godaनफोरा नै बोरै मोनदों थांनो ओंखारनायाव बोरै मोनदों आयु दुखुआनो गैथारा नामा हिन्जाव गोदानानो इदि जायो होनलायदो आरो मोजां खारना सिख्लाफोरा दा दोनलांग्रासो नालाय बिसोरो ओमफ्राय दोनलांनायाव सोरबा नुबा फसायलायबावनोसै इसोरखो दा जोंना बिथाङा थांनो मोननाय नंला दुखु आयु मिलाया आरोना नै हिन्जाव गोदान दोनलांग्राफ्रा बिसोर सानैयाबो नुबाय गावदां नुथारदों हिन्जाव गोदानखौ जमगासिनो बिसोरो इबो थाङो नै इबो लांफाजाया नै इयो ओमफ्राय सासेयानोलाय खिथुन जाना दंगासिनो लांसिगोन Walagannya Sona kan bayi dong arna Mo장 kan ya aku gogen nama na beri bagus ini mobil 하나 먼저 시간 말래. 두tok. Langgo 고자이나 산간이라 랑아봐. 이티고 간에는 가일리나? 진짜 그 단장 봐. 이티고 공부. Akhir lu tuh dong, mudem guna, mudem apa deh habisnya? Habgen deh, habgen. Oh itu bukan lah. Bogara. Oh ini jago dan deni kan kemai bu, deni kan? Muzang ini nabi deh. An थांला मा होनदोंमोन दा इदि नोंसोर थाङा नामा खानाय खानस्रोबाय हौवा लागोआ अबेनि खोन्था बिदिन्थिफोरनि हिन्जाव नायग्राफ्रा नै हिन्जाव गोदान नायग्राफ्रा इखौ सायाव ला नै मोनसे जिखौ नोंनि जिया इयो सायाव ला जागोन दे लांसिगोन आरो ना हिन्जाव गोदानखौ नै दिनैनि बे गामियाव जिथु
मोनसे गोथार सान्थि हिसाबै खामानि सोलिगासिनो दङ दा बेवहाय जोंहा माखासे बे गामिनिनो दैदेनगिरि गुरु जोंहा बिजय ब्रह्म दङ आरो रुपन बाबा दङ बे मानि खार'नै जों आलाबारि धुप धुना लगायदों दै सान्थि लादों गय जरा फाथै होदों बेनि थाखाय जा बाबा गुरुखौ फंनैसो बान्दायनो थाखाय गियान हरनो थाखाय आङो बेखिनिखौ बुंनाय नैनंमानिखौ गामिनि सक्रसिं महिलारिनि न'खराव दान्दिसे जोंनि नैनंमानिपुर गामिनि रायजोफोर आरो लोगोसे दैजिंपुर गामिनि रायजोफोर दा बेवहाय ini लाइटजों नुला आंना मबाइला दान्दिसे जथुमनायनि जाहोनानो जाहैबाय थांनाय बिस्थिबार सानखालि प्रग्रेम बसुमतारी लांनो गोनांनि बुजायबाय दं आरोना दायो सक्रसिं महिलारिनि गिबि फिसाजोखौ गावनि बिहामजो फिसाला सासेल' फिसाला मा नाम मोनथाय फनिन्द्र बसुमतारी प्रग्रेम बसुमतारीनि फिसाला बेजों बिनि थाखाय आंगो गोथार जरा नांगौ जानानै बिहामजो महरै लांनो थाखाय रायजोफोरखौ हगारहरदों बेखौनो लानानै नैबे दिनै समबार मोनाबिलियाव दाख्लैनि रादाय खानाय मथै दा दिनै जोङो गथायहरनो नागिरदों जाहाथे सान अखाफोरखौ साखि लानानै रायजोखौ साखि दोननानै बिसिनि ओम पूर्ण जय ओम पूर्ण जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय apa anan gosai जाहाथे सोदोमस्रि महिलारिया नैबे न'निफ्राय जोंनि नैनंमानिपुर गामिनिफ्राय सक्रसिं महिलारिनि न'निफ्राय हिन्जाव गोदान महरै धनसिपुर गामियाव बैजोंथिपुर गामियाव आगान सुरलांसिगोन जाहाथे आगान सुरनायाव जाहाथे आनान गसाइनि अननायजों मोजाङै मोजां हौवा गोदाननि न'आव सहैथोंसै बेखौनो आसा खालामनानै जोङो नों आफा आनान गसाइनियाव गोसो गोरबोजों आर'ज गाबनाय जाबाय गेजेरावनो खनसेनो खुलुमबाबो जासिगोन ना बोरसायाव नांगौ जाबाय दे Ada सनमान लालायलायबाय नै गाबगासिनो मोनलांसिगोन होनबा गुमै जाबाय फैदो थाबाय दे रायजो बेगानो बेगा हिनजाव गोदाननि बेगा खोनायाखै सार'
हिन्जाव गोदाननि गारि फिसायाव बेगा हिन्जाव गोदाननिया जों गथायथ'नानै जायाखै नालाय जों थांनाय लोगो लोगो जोंनिया माने गथायबासो नोंसोर मोनगोन आरो दा हजोंहाय लांनाय लोगो लोगो माने जों गथायबासो नोंसोर मिथिनो फै ओरैजाय फै दंबावो नै बिथिं दंबावो फैला लांसिगोन नै थांदो सेन्देलखौ गाव गानग्रा लांगोन ना मागोन सेन्देलखौ लांगोन नोंना सेन्देलखौ गाव गानगोन सेन्देलानो ओइखौ बोखोना हो इखौ फालिखौ बोखोना हो मोजां खुलुमदो बावनांगौदि माबोरै सोनानै खुलुमदो ओं इखौ सिगांथिं लांना हो इखौ गांजिङालाय थांदो हिन्जाव गोदान लांनो 시다 라니 형 가거든 फोरलाबनियाव गाखोनांगौनो 이형 가기 시다 가거든 फोरलाबनियाव गाखोदो माखासे बिजों लोगोआव बै लांनो फैग्रा सासे दंफा बिदा गाखोबाय नो दे इयाव थुआ इयाव गाखो ओइ सासे इसोरखौ थिखांलाय नों गाखो नै इखौ थिखांलाय इखौ थिखां ओइ नानि थिखांलाय हिन्जाव गोदान दोनलांग्राफोरा नै सुबानिया गाखोदो जायगा थोआखै नामा मायाव थाना उनाव हा हिन्जाव गोदाना जिङावसो थाबाय नै आनै हिन्जाव गोदाना गेजेराव दोन नामा हाया गाखोनो हाया होमबा गेजेराव था ओंखायथ' गेजेराव था होनदों गेजेराव था आनै नों इयाव था सिङाव दोनबा बोरैबा नुयोना नै हिन्जाव गोदान दोनलांग्राफोरा मोजाङै दोनना फै दै आबै मोजाङै दोनना फै बाय नोंसोरबो थाबो नाङा आख' इदि होननानै नै थाबो नाङा होनदों नोंसोरबो हिन्जाव गोदान नायनो लुगैनाया हाथारला इसोरो गामिना हिन्जाव गोदाना थांसिगोन आरोना नै दोनलांग्राफोरा दा जेब थांगोन आं थांथ'ला दे थांदो मोजाङै थांना फैदो नामा नों मा हिन्जाव गोदानजों गाखोफाला भबानिया मानो ए हौवा लागोआ सासे गाखोनांगौ ना माने
अबाव गाखोगोन अबाव मागोन जादों आरो ना मानसिफोरा नै नोंहालाय गारिया इयो नों थाङा माने हिन्जाव गोदान दोनहैनो नागिरदों जै हिन्जाव गोदाननि जै हिन्जाव गोदान दोनहैग्राफोरा नै आयं थांला गाखोजोबाखै मालाबो बुंगासिनो आरोना आंबो इसोर थांबासो न'आव थांगोन माने दाबो गाखोजोबाखै बोरै फैदों नोंनियाव बिसिनिया थांनो लुबैनाय हाथारलायनो बिसिना थांदो थांदो बाय बाय हिन्जाव गोदान ओरैनो हर खनसे बाय बाय थांदो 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 नै नायग्राफोरा थांबाय आरोना आं थांथ'ला फैनांला दै फैनांला फैनांला आरो कापा दाहै